ओरैबादि जादों मैयानि गेजेराव आरोना मैयाहायथ' लास्ट मेला आरोना हालां बाजारावहायो आं खोनानो मोन्दों हालां बाजाराव आरोना मालायनि हिनजावजों मालायनि हौवाजों माने मेला जोबखांनायनि उनावहायो बिसोरो माने खामायनानै दाना लानानै ब्लड दोनखारलांबाय आरोना दा हिनजावा गालागाथा ओमफ्राय बेनि हौवायाबो गालागाथा आरोना बेफोरबादि जायो बिसोरो माने फुजा मेलायावहाय फैसा खामायखाबाय फैसा खामायखांनायनि उनावहाय माने दोनखारलायनायनिसो फारि जाबाय आरोना खुलुमबाय सासे सिस्टारा मोनसे भिडिअ बानायदों नोंथांमोना नायनानै ला सोरबा सासे मानसिया हाबा जानानै संसार जानायाव माबा मोनसे गोरोन्थिया जाफ्लांनो हागौ हौवा हिन्जावनि गेजेरजों दा बेयावहाय ओरैबायदि नांलाय खमलाय जोंना बर'नि गेजेराव सोरबा फाथैलाय बिसिनाय सोरबा बुलाय खुरलाय सोरबा गथ' गारना खारनाय थिग बेफोरबायदिनो सिगांनि भिडिअमोन बेखौ दा सिस्टारा आपल'ड होफिनदों बेनिखायनो आं होफिननाय जासिगोन माने सोरबा सासे मानसिया जोंनि बर' मानसिया गुबुन मुस्लिमफोरजों हाबा जायोब्ला जोंनि बर'फ्रा मुगैयो आरो मुगैनोबो गोनां मानो होनब्ला जोंनि हारिनिया गुबुन हारिजों जोङो नुबाय थायो सोरबा जोंनि बर'फ्रा बैफोरबायदि गुवाहाटीफोराव खामानि मावनो थांनाय हिसाबाव बिमा बिफाफोरखौ थगायनानै मुस्लिम सेंग्राफोरजों बबा बिहारि सेंग्राफोरजों गाज्रि खामानि बेफोरबायदि सोदोब बिसोर बाहायहैयो दा बेनिखायनो आं बुंदों जोंनि बर' सिख्लाफोरा जुदि गुबुन हारि मुस्लिमफोरखौ लानानै माबा मोनसे जोंनि बड'लेण्डआव फैफिनोबा बेखौ बड'लेण्डआव जागा होनाङा बिटिसिआव जागा होनाङा डाइरेक्ट होना हरखा आं बुंदों लोगोफोर बिसोरो मुस्लिमफोरखौ लानानै मुस्लिमफोरजों होना हरजायो गथ' सासे सानै जाबा ओमफ्राय जोंनि बे बिटिसिआव फैनानै बर' लाइमोन सेंग्राफोरखौ बरबाद खालामफैजोबो बिसोरो फुस्लाय बिसोरजोंनो हाबा जाफैफिनो नोंसोर मुस्लिमजों थांनानै होखार हरजायो मुस्लिमजों थांनानै बर'फोर सेंग्राफोरखौ मानो लाफैफिनो बे बाथ्राखौ आं साननानै मोना बेनिखायनो आं बुंदों रायजो राजाफोरा गामियाव जायगा होनाङा जाय मानसिया मुस्लिमजों हाबा जादों बे मानसिखौ गामिनिफ्राय होखारहरनांगौ लोगोफोर बेखौ माने थानोनो जायगा खाना माने दै थानोनो जायगा खाना बिसोरो मुस्लिमजों हाबा जाना होखारहरजाना जोंनि बर'फोरखौ बेयाव बरबाद खालामफैफिननो फैयो नामा हाबा जाफ्लानानै थानो गोसो बर'जोंनो मोजाङै रायजो संसार जानांगौ थानो गोसो बर'जोंनो जुलि जानांगौ नंगौना नङा गोबां मानसिया दासिमबो बुजिया सिख्ला लाइमोन गथ'फोरा बैसोरनि थाखायनो बुजिया बिसोरो थांना देखायो मुस्लिमफोरजों फानहैयो माबायो बेनिखायनो जोंनि लाइमोन उन्दै गथ'फोराबो सोलोंगासिनो थिग बेफोरबायदि बाथ्रा नोंथांमोना साननानै नाय सासे बर' हिन्जावा सोरबा बेफोरबायदिनो लाजिग' हायैनि गोबां रायजोफोरा बेखौ बिसार खालामनाय जादोंमोन बेनो गोबां बेफोरबायदि जाथाय जालांदों आरोना दा बेनिखायनो आं बुंदों मोजां मोननायावबो मानसिया जिउखौ खोमानो हायो बेनिखायनो सोरखौबा ट्रास्ट खालामनानै सोरखौबा माबा खालामनानै नोङो रावखौ फोथायनानै थानो नाङा दानि जुगाव गावनि खामानिखौ गाव मावलां अब्लानो साक्सेस जागोन गोसो थोनाय लाभ स्ट'रियाव मालाबाबो हाबनाङा दै आंनि बायदिब्ला दै लोगोफोर दा बे सिस्टारा माबायदि भिडिअ होखो मा बुंखो बे भिडिअनि गेजेरजों नायग्रोना लानोसै स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय लोगोफोर जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों एसे फोरमायहरलायदो लोगोफोर थ' थेंक इउ स' माच क'क्राझार उदालगुरि चिरां बाक्सा आरो तामुलपुर दे नायग्रोना ला भिडिअखौ ओरैबादि जादों मैयानि गेजेराव आरोना मैयाहायथ' लास्ट मेला आरोना हालां बाजारावहायो आं खोनानो मोन्दों हालां बाजाराव आरोना मालायनि हिनजावजों मालायनि हौवाजों माने मेला जोबखांनायनि उनावहायो बिसोरो माने खामायनानै दाना लानानै ब्लड दोनखारलांबाय आरोना दा हिनजावा गालागाथा ओमफ्राय बेनि हौवायाबो गालागाथा आरोना बेफोरबादि जायो बिसोरो माने फुजा मेलायावहाय फैसा खामायखाबाय फैसा खामायखांनायनि उनावहाय माने दोनखारलायनायनिसो फारि जाबाय आरोना दा अनेक साननो गोनांसै लोगोफोर गाबागाव हौवाफोरखौ एसे मोजाङै खेल लादो गाबागाव हिनजावफोरखौबो एसे मोजाङै साबधान लादो फन रायलायनाय लोगोफोर दिनैहायना एकदम गाज्रि खौरां जालायबाय आरोना दिनैहायो नोंथांमोनहा मिथिनो मोनगोन जे हौवाजों हिनजावजों मालायनि हौवाजों मालायनि हिनजावजों माने लानानै खारलायलायनाय आरोना दिनैनि खौराङा माने ओरैबायदि जादों मोनसे जायगायावहायो बिदिनो दाथ' देवल मेला जाबायना दा बयबो खेला होनो मानो ओंखारसिगोन आरोना सोरनिबा हौवाया खेला हैनाय सोरनिबा हिनजावा खेला हैनाय साबधान दै लोगोफोर साबधान बे समावनो सान्साव डान्स मारियो आरोना मानसिफ्रा ओमफ्राय गाबागाव हौवाखौ बा गाबागाव हिनजावखौ बयबो खेल लालायदो नङाबा माने गाज्रिनिफ्राय गाज्रि
गोदाव सोराव जालांसिनसिगोन आरोना ओरैबादि जादों मैयानि गेजेराव आरोना मैयाहायथ' लास्ट मेला आरोना हालां बाजारावहायो आं खोनानो मोन्दों हालां बाजाराव आरोना मालायनि हिनजावजों मालायनि हौवाजों माने मेला जोबखांनायनि उनावहायो बिसोरो माने खामायनानै दाना लानानै ब्लड दोनखारलांबाय आरोना दा हिनजावा गालागाथा ओमफ्राय बेनि हौवायाबो गालागाथा आरोना बेफोरबादि जायो बिसोरो माने फुजा मेलायावहाय फैसा खामायखाबाय फैसा खामायखांनायनि उनावहाय माने दोनखारलायनायनिसो फारि जाबाय आरोना दा अनेक साननो गोनांसै लोगोफोर गाबागाव हौवाफोरखौ एसे मोजाङै खेल लादो गाबागाव हिनजावफोरखौबो एसे मोजाङै साबधान लादो फन रायलायनाय बा बेनि गाननाय जोमनाय देलायनाय सेहरा देखायनाय साइस्थ' जानाय बेफोरखौ एसे मोजां साबधान लादो नङाबा गाव गावनावबो अलखदाव गोलैसिगोन आरोना बयबो माने जाय मानसिया जाथावा जाय मानसिया थांथावथाव नङा बेफोरबादियानो माने जानो हमगासिनो आरोना बेफोरबादि जानानै दङ ओरैबादि जानो हमबाय बोथोरानो सोलायनायनिफ्राय सोलायगासिनो बोथोर सोलायनायजों लोगोसे मानसिफ्राबो गुस्लायलांगासिनो आरोना मानसिफोरनि गोसोआबो बेबायदि जानानै दङ दा हमनानै लादो लोगोफोर खामायनो न'खरनि थाखाय बा बयबो फिसा फिसौ फोरोंनायनि थाखाय संसार जानायनि थाखाय बयहाबो थाखा फैसा नांगौ जायो बिनि जुनैहायो बयबो फैसानि खिथु खारफायो मानसिफ्रा आरोना मानसिफ्रा फैसानि खिथु खारफायो नाथाय फैसानि खिथु खारफानायजों लोगोसे दिनैहायो माने मालायनि हौवाजों मालायनि हिनजावजोंसो माने खारफाथायलांनांगौ दरखार जाबाय आरोना ओरैबादि जानो हमबाय बोथोरा खुनु बुजिला आरोना बेवहाय जेबो मान सनमान बुजिला माने गावनि लुगैनाय गावनि हास्थायनाय गावनि गोसोनि साननाय बेफोरखौनो मानसिफ्रा माने मावग्रा जाबाय आरोना एसेबो हमथानाय गैला एसेबो बुजिनाय गैला आरोना मानसिफोरनावहाय आङो बेफोरबादि मावब्ला मा जागोन दिनै आङो जेनेबा हौवाखौ फिसाखौ गारनानै आङो दिनैहाय थांगोन गुबुन हौवाजों दा जेरै नोङो बेहाय संसारखौ मोनजादों बैहायबो नोंहा बिनिफ्राय बांसिन खस्थ' दङ मिथिबायना लोगोफोर बेनिखायनो बेफोरबादि साननायनिफ्राय गोजान जालायनो नाजादो मानो होनोबा गावनि हौवाया जेबादि दाव अननानै जाहोदों नोंनि हौवाया जुदि अननानै जाहोनायखायसो नोङो बेवहाय माने नोङो चान्स मोनदों थाखा फैसा खामायनो बहाबा खेला हैनो ना लोगोफोर जुदि नोंना हौवाया हगारालासिनो नोंखौ दर जोबथेनानै दोननाय मोनबा नों बेफोरबादि खाबुखौ मोननाय नङामोन बेनिखायनो साननानै लादो आङो हौवानि सायावनो देलायगोन हौवानि सायावनो गाननानै जोमनानै देखायगोन बेफोरबादि साननानै ला आरो नों देलायनो गोसो जादों देलाय जेबो नङा किन्तु आं बे हौवानि सिगाङावनो आङो देलायगोन आं हौवानि थाखाय गानगोन जोमगोन बेफोरबादि माने साननो रोंनांसिगौ आरोना बयहाबो बिमा बिफा दं मान सनमाननि खोथा दं जाथि खुरमा दङ बेफोरनि माने गुन्थुं हानाय जाजोबो आरोना फिसाफोरनि मान सनमान जानाय जाजोबो दा आङो बे खोथाखौनो बुंनो सानदों आरोना लोगोफोर नोंथांमोनहा मा बुंनो सानो नैबे भिडिअनि गेजेरजों कमेन्टआवहाय फोरमायहरबानो जाबाय माबा मोनसे फिसा बुंनांगौ दंब्लाबो आरोना जेनेबा आंहाबो मानसिसो नालाय गोरोन्थिया जाफ्लाङो बुंनायफ्राव आरोना आंनि गोसोआ जेरै मानसिफोरनि गोसोआ बेबायदि नङा बयनिबो गोसोआ एखे नङा बयनिबो महराबो एखे नङा आरोना बेनिखायनो खायफा गावबागावनिखौल' गाज्रि मावदोंबाबो गोरोन्थि मावदोंबाबो गावबागावनि दायखौ नुवा किन्तु मालायनि दायखौ नुयो आरोना बेफोरबायदि दा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो लोगोफोर बेनिफ्राय सोरबाफोर माने गोदानै फैदोंब्ला नैबे आंनि फेसबुक पेजआवहायो फल' खालामलांदो आरोना बेनिफ्राय आंबो नोंथांमोननिखौहायो माने सासेनि फल' बेक खालामहरफिनजोबगोन आरोना आंबो माने ओरैनो थाया नोंथांमोननि भिडिअफोरखौ आं नायगोन नायनायजों लोगोसे नोंथांमोनखौबो सापर्ट खालामलांफिनगोन आरोना दा माखासे मानसिफ्रा ओरैबायदि सानो आंनि माबाफ्रा आंनि फेसबुकआ माने फलोवार्स बाराया ओमफ्राय एंगेजमेन्टआबो खमायबाय थायो बेफोरबायदि सानो आरोना दा नोंथांमोनहा मालायनि भिडिअफोरखौ नायनानै ओरैनो थायो आरोना ओरैनो ससेल' नायजाङो भिडिअखौ नायोबा जोबजासे नाय बिनिफ्राय नायनायजों लोगोसे लाइक कमेन्ट शेयार एसे खालामलायना हो आरोना लाइकथ' हरथारनांगोन नों कमेन्ट लिराबाबो लाइक हरनांगोन कमेन्ट नोङो 10थासोबाबो नोङो लाइक कमेन्टखौ हरनांगोन आरो 10थासो 15थासोआ अब्लानो नोंनि एंगेजमेन्टआ बारायलांगोन मानसिफ्रा एंगेजमेन्ट खमायनायनि थाखाय बिराद दुखु जायो किन्तु आंनाबो बेबायदिनोमोन सिगाङाव दा आङो बयनिखौबो आं सापर्ट खालामो बयखौबो नायो लाइक खालामो कमेन्ट खालामो आरोना दा आंनि एंगेजमेन्टआ ओरैबायदि बारायगासिनो गुड निउस लोगोफोर बेनो खबरा बाय बाय